बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों मैया थांनाय 5 मे अदेबानि बुधबार खालिनिफ्राय रायजोआव फरायसालि फरायसालिमाफोरजों लोगोसे गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द जाबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला थि गैयै समसिम गासैबो फरायसालि फरायसालिमाफोरजों लोगोसे रायजोनि गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन। कभिड-19 नि गिख्रंथाव गोसारनायखौ नोजोर होनानै सोरखारा बे बिथांखिखौ लानाय जादों। बे बाथ्राखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होयो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि 300 कर'ना बेरामि गैयाब्लाबो रायजो नाङैनो सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन होननानै। गुबुन फारसेथिं हादरजों लोगोसे रायजो नाङैनो कर'ना भाइरासनि नैथि खोलोबनि गोसारनायनि थाखाय सोरखारा होनाय आयेन आब्रुथिखौ गुबुन गुबुन जायगायाव मानिनाय बायदिनो बिटिआरनि गाहाय सदर कक्राझार नोगोरावबो मैया थांनाय 5 मे अदेबानि बुधबार खालिनिफ्राय बेलासिनि 2 रिंगानिफ्राय खालामदों गासैबो दखान फालांगियारि फसंथानफोरखौ बन्द। गासैबो दखान फालांगियारि फसंथानफोरखौ बन्द खालामखांनायनि उनाव कक्राझार सहरनि फालांगियारिफोरा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि सोरखारा होनाय कर'ना भाइरासनि थाखाय आयेन आब्रुथिखौ मानिनानै सोलिदों होननानै। गुबुन फारसेथिं खौरां मोनबावनाय बायदिब्ला मैया थांनाय 5 मे अदेबानि बुधबार खालि बेलासियाव कामरुप नोगोरमा जिल्लानि जिल्ला बेंगिरि बिश्वजित पेगुआ खौरांगिरि मेलनि गेजेरजों कामरुप नोगोरमानि माखासे ओनसोल अदेबानि सा 400 कर'ना पजिटिभ मोननाय ओनसोलफोरखौ कन्टेनमेन्ट जन फोसावना होदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला कन्टेनमेन्ट जनखौ 6 मे अदेबानि दिनैनि साननिफ्राय आबुङै खालामनाय जागोन होननानै मिन्थिहोदों। मख'नो गोनांदि कन्टेनमेन्ट जनाव जायखिजाया सुबुंनि हाबनाय एबा थांनाय फैनायखौ बन्द फोसावनायजों लोगोसे खायसे सिबिथायफोरखौल' थानो गनायथि होनाय जागोन होननानैबो मिन्थिहोदों। बेखायनो कन्टेनमेन्ट जनफोरनि साफ्रोमबो थागिबिफोरखौ गोनांथि गैयाब्ला बायजोआव ओंखारालासिनो गावबा गावनि जिउ रैखाथिनि थाखाय न'आवनो थानो थाखाय खावलायदों। दानिया फैबावदो थांनाय बावैसो सान सिगां BPF राजखान्थि हान्जानिफ्राय देरहासार जालांनो हानाय 17 नं सबाजार बियाबनि MCLA प्रभात बसुमतारी बिथांखौ BPF राजखान्थि हान्जाखौ नागारनानै UPPL राजखान्थि हान्जायाव जुगदान होबाय होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों खौरां मोननाय जादोंमोन। नाथाय बे खौराङा नंखायसो होननानै BPF दोलोनि बिजाथि प्रभात बसुमतारीया फोरमायदों। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव सोनाब बेंगलाव बिधानसभा बिसायख'थिनि फिथाइ होनायनि उननिफ्रायनो रायजोआव माखासे हिंसायारि जाथाय सोमजिदों। बे हिंसायारि जाथायजों थांनाय सानथामनि गेजेराव सा 10 सुबुङा रुंसारि जानो गोनां जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। गुबुन फारसेथिं खौरां मोननाय बायदिब्ला सोनाब बेंगलनि हिंसायारि जाथायनि थाखायनो माखासे BJP दोलोनि नखरनि खमैबो 400 सुबुंफोरा आसाम फारसे खारखोमाबोदों होननानै खौरां मोननाय जादों। बे खोथाखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा टुइटारनि जोहै फोरमायदों। लोगोसेनो सोनाब बेंगलनिफ्राय फैनाय दुखुथिया नखरफोरनो थानो थाखाय जायगा आरो जानायनि राहा खालामनानै होनाय जागोन होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बेफोरबायदि नसुंसे रायजोआव हिंसायारि जाथाय जानायनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा ममता बेनार्जीखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव गंसे गामिनि मोब्लिब बिलफोरा फैदों 10,000 निफ्राय जागायनानै 4 लाख रांसिम। बे सोमोनांथाव जाथाया जादों बाक्सा जिल्लानि मसलपुराव। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बे गामिनि रायजोफोरा बांसिनानो आबाद मावनानै जिउ खुङो आरो बांसिन नखरफोरानो सोरखारि साख्रि मावनाय नङा होननानै मिन्थिनो मोनदों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे गामिनि सुबुंफोरा बांसिनानो हाजिरा मुजिरा मावनानैसो नखरखौ खुंबोदों फेदेरबोदों। नाथाय मा जाहोननि थाखाय मोब्लिब बिलफोरा दान मोनसेयावनो 10,000 निफ्राय जागायनानै 4 लाख रांसिम फैदों आरो मा राहाजों बेफोर मोब्लिब बिलखौ होनो हागोन बेखौ साननानै बिथांमोना जिंगा सिदों। गामिनिनो माखासे सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला सिगां समाव 1 बोसोरनि सिगां बिलफोरा एसेबां बुरजा फैयाखैमोन होननानै फोरमायथिदों। नाथाय थांनाय 1 बोसोरनिफ्रायनो बिलफोरा गनायजाथावै फैबाय थादों होननानैबो बिथांमोना मिन्थिहोदों। लोगोसे बिथांमोना फोरमायबावो दि 10,000 निफ्राय जागायनानै 4 लाख रांसिम फैनाय बिलखौ होनो थाखाय नखरनि बारि बागान हा हुखौ फानबाबो थोनाय नङा होननायजों लोगोसेनो
बेफोरबायदि बिल हरबाय थायोब्ला फासि नांनानै थैनो गोनां जागोन होननानै बिथांमोना बुंथियो। आरोबाव फैबावदो, सोनाब बंगनि बिधानसभा बिसायख'थियाव कंग्रेस दोलोआ बांसिन मासि मोननानै देरहासार जानो हानायनि उनावनो ममता बेनार्जीआ मैया थांनाय 5 मे खालि थामथि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लायो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला कर'नानि थासारि आरो नेमखान्थिफोरखौ नोजोर होनानै समायखिरा लानाय हाबाफारिखौ फिसायै खालामनाय जायो। बे समाव ममता बेनार्जी बिथाङा हारसिङैनो समायखिराखौ लायो। बिथांजों लोगोसे बिथांनि रावबो मन्थ्रिया समायखिराखौ लाथ'नाय जायाखै। दानिया फैबावदो, दिल्लीयाव अक्सिजेननि आंखालाव 30निबो बारा सुबुङा जिउ खोमानांनायनि उनाव तामिलनाडु, अन्ध्र प्रदेश आरो केरेलायावबो अक्सिजेननि आंखालाव गोबां सुबुंफोरा जिउ खोमानांनो गोनां जादों। खौरां मोननाय बायदिब्ला तामिलनाडुआव थांनाय मंगलबारखालि हराव गंसे फाहामसालियाव खमैबो 10 बेरामिफोरा अक्सिजेननि आंखालाव जिउ खोमानांनो गोनां जादों। गुबुन फारसेथिं खौरां मोनबावनाय बायदिब्ला लखनौआवबो अक्सिजेननि फेक्टरि बेफ्रुनायजों 2 सुबुंनि जिउ खहा आरो 6 सुबुङा गोब्राब जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों। बे जाथाया जेब्ला जोबनाय अक्सिजेन सिलिन्डारखौ रिफिल खालामनो नागिरनायावनो जादों होननानै खौरां मोनदों। दानिया फैबावदो, बावैसो सान सिगां फोसावजानाय बिधानसभा बिसायख'थिनि फिथायाव मनरन्जन बेपारी मुंनि सासे रिक्सा सालायग्राया तृणमूल कंग्रेस दोलोनि टिकेटजों सोनाब बेंगलनि MLA महरै देरहाबोनो हादोंमोन। मख'नो गोनांदि बिथाङा बिसायख'थिनि नमिनेशन बिलाइ गथायनाय समाव गावनि रिक्साजोंनो थांनानै हैदोंमोन आरो रिक्सा सालायनानैनो फोसावदिंनाय हाबाफारिखौबो खालामदोंमोन। बेनि सायाव मनरन्जन बेपारीआ बुङो दि हादराव डिजेल आरो पेट्रलनि बेसेन बांनाया अख्रां नांजासे जाबाय। बेनिखायनो बियो बिनि हेंथायै रिक्सा सालायनानै फोसावदिंनाय हाबाफारिखौ मावफुंदोंमोन होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि रिक्साया गावनि जिउनि मोनसे नागारनो हायै बाहागो। बियो बिखौ माब्लाबाबो बावगारनो हाया होननानैबो बिथाङा बुंथियो। आरोबाव फैबावदो, बिश्वनाथ सारियाली पुलिस थानानि सिङाव थानाय सेलायकाटी हालामनि लखीपुर गामिनि रुंसारि गोमबोर बसुमतारीनि फिसाज्ला 20 बोसोर बैसोनि सबिन बसुमतारीया न'निफ्राय रांगापारा फारसे सावथुन दिहुननो थाखाय शुटिं खालामनो होनना थांबाय थानाय समावनो सानजौफुनि 12 रिंगासो समाव साखा खबब्रै एल्ट' आरो स्कुटिजों जाब्रबथाय जायो। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाब्रबथायाव बिथांनि खर'आ गाज्रियै जोखोम जानायनि थाखायनो बिथांनि जिउआ गैला होननानै खौरां मोननाय जादों। मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला बे जाब्रबथाय जाथाय जानायाव स्कुटि सालायग्राजों लोगोसे सासे हिनजावसाबो दंमोन। नाथाय बिथाङा जेबो जायाखिसै होननानै खौरां मोननाय जादों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।